जटननो सारिक दिपर kaham ang हाय नरनि बुसकांगो तिनि सिमिन नखा सानै सालटाम तिप्रासा सलारकनो कबिति जमातिया जे क खामिया सिलचामनो तैनाय आं तिनि हाय अमनो सबाय सुकुरबै सानानै आं तिनि हाय नं बुसकांगो फाइमा बासा फाइपिका कखंका अबसे फेसबुकआव आं जे पोस्ट खायरमानि कबिति जमातिया तिप्रासा दफानि सलारकनो जेबाबेका हामिया सामनो तैयै सुख सुखलिया पेटुआ सेटुआ नै जे हनमाना क खाइमा सामनो तैनाय 17 तारिख सेप्टेम्बर 2020 अबां बनो समय हाय एकेबा जरारका अ जरानि बिसिङो बनो नाकार साननानि बागै फियाबो तिनिसि जरा नाकारसे सान्याको फिया क खनावो फेसबुक व्हाट्सएप ट्विटर इंस्टाग्राम रगो जे कविता जमातिया हाय एकेबा कविति जमातिया न तैनाय जे कक्सिल जे तंनाय रखनो ब केस खलायनाय मानहानि मामला खलायनाय नै ब मिया पश्चिम थानाव फायनाय उसिरावै फायमालाय फैगाते आनि बागै विशेष के एफआईआर सैजाक बिनियागो सैनाय तै फैका ते अरो आबुनि बिसिङाव बहाय महिला थानाव बथांका हंके बसनो मानहानि मामला खलायनाय नै अबाहके कक्सिलाय तंमनो आं तिनि तेवासे किफ्लिमा सावो वानसुकदे जों बरम खायो बनो ब बिनि खुक्ति जों साइमान खातामो जों जे व्हाट्सएप रगो हाय एकेबा फेसबुकआव बिनि बागै जे बनो जे आं सामानि अकक रखनो ब रिमोट खायदे हाय एकेबा डिलीट खायदे हाय एकेबा जस्टिफाई खायदे नै बसे साइ तंमा रखनो आं हाय हेतेवासे किफ्लिसे बनमा सापिरो आं कुनु दिनो ननो किरिवै आं कुनु सालफानो आं पोस्ट खायमाने आबनो आं डिलीट खाया रिमोट खाया तामनि बागै हिंकै नों तिप्रासा चलारकनो आसके नों हामिया साका आसके नों सेलंबाय सिनसके कक साका आसके नों इनसेल खायया अबनि बागै नों नाकार साननानि नों हाय हेते सालसा जरा मामफिकातिनि नाकार सान्या अंके जों अमनो रिमोट खायमेया जोंनि केस न किरि तंनाय बरगिया 2017 10 तारिख जुलाई नि सिमी 11 दिन एक लगातार हाथाय कतर बुमुङागिनि मंकसाम हंके बरमुरा जों रोड ब्लक खायकिया दफानो मोथांनानि बागै अ रोड ब्लक खायफ्रो पिस कुटुङो पुइला रखनाय काउन्सिल खुगै रखनाय अब आंनो बिश्राम देबर्मा आतिसानि भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रल कमिटिनि ते 2017 सालनि 8 तारिख फेब्रुवारि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न कासना थांतानि सीपीएम रगै बुलायनाय ते आं बुजाखा दफानि बागैसो बुजागो अब आंनो बिश्राम देबर्मा नों काहामके खनायनारिदि बिश्राम देबर्मा नि मानहानि मामला न किरिनाय बरगिया ताबुबो 20-25 ता केस साजाक आनि व्यक्तिगत केस सामाय अब दफानि बागैसो आं केस वा केस रंनो जों किरि तंनाय बरगिया मानहानि मामला नों बाहायके खायनाय नों बुदा बुसि मानहानि मामला तामो निथानि जों ताम मानहानि खायखेबा मानहानि मामला जों सननो रनाय जों सरिमानो ताम बागै तिप्रासरनो नों मानहानि खायया जों मानहानि मामला खायमानो वानसुगि नै देखा हमके फेबा नों मानहानि मामला खायना मुसुङो केस खायना मुसुङो खायदि केस खायंके नों सनो ग्रेप्तार खायरिना मुसुङो खायदि जोंनि ना ग्रेप्तारनो जों किरिया नि ना मानहानि न जों किरिया आ मामला रखनो जों किरिया हंके ननो जों एडभाइस रनाय दाति बिश्राम देबर्मानो रमरिना बागै हंके नों केस दारा कथ जों मा खायनाय ओ सिकन मिकन केस बाय जों रमजागला बाहागे केस रनै नों जोंनो रेप केस मारनाय बिश्रामनि मुङै ते अटेम्प्ट टू मर्डर अबा हागे केस मारनाय हाकेसे बिश्राम देबर्मानो रमिमाना अबा अनिनि मानहानि मामला रखबाय आमति रंनो जोङो बिया मानहानि मामला के नों उल्टा फेसो कसानाय हाके ननो जों ताबुबो जरारि तंखो तामके आं साका आरो ताम साखाबा जे 17 तारिख सेप्टेम्बर नि 17 तारिख 2020 उनके नि लास्ट को ननो लास्ट डेट रमासे अ जरानि बिसिङनो नों नाकार साननानि बागै नों नाकार सानफाय केन पाइखाबले ताम लासिजाक नों सामने किरि नों जत क खामिया साइतंलामनो किनि बिसिङो तेज सालसा जरा मांखा नाकार साननानि हंका आरो ताम साका आंनो हुमकि बुरियाखो दमकि बुरियाखो नों नाकार सानया हंकाय ओपन स्टेजो खोला मेलावो आतिसानि प्रोग्राम ननो माइक बेके आं खोला मेलावो
khorang tisane okok sang sao tibu tisa jaknai nang baigoban kobiti jamatia baigoban nang atisarokni program lori withangka te বিধানসভা অধিবেশন লরি উইথাঙ্কা অবনি বাগৈ নং ভাগ্যবান 21 তারিখে বিধানসভা অধিবেশন চেংনাই তেইচং 19 তারিখ খানা যেসিনি প্রোগ্রাম মংনাই সিটিং ডেমনস্ট্রেশন রংনাই আম হায় নং কক্তি সাজাগৈ মানো नों जरा मामफिका 17 तारिख ते 18 तारिख नों जरा मामफिका सालसानि बागै नाकार साननानि बागै नाकारसे फाइसान पाइदि नों तमा केस रना नि बन नंगाति वान सुगै तंबा खर बुसनो नों केस खायनाय आ केस न जों किरिनाय बरगिया गोबां केस दं सिनि बागै दफानि कक सातनि केस खालामनो जों बनो जों मिश्रम सेखेफानो नुगिया केस न मुंसा खायमिया तामबागै आं मुसुक सिकक दिबा आं पुन सिकक दा आं बोरै सिकक दा नोंगानो केस खायनानि वान सुबदि आंनो ताबुबो जथेष्ट रेसपेक्ट रिकक सावो रेसपन्ड रिकक सावो कबिति जमातिया नों खरकसा टीचार्स ननां बेलायनो हामजागो मैडम नुबो ननो मैडम नों तिप्रासा सेलारकनो नों जे कक हामिया सामानियाबो तिनिनि बिसिङो नों नाकार सान्या हंगांकाय ओपेन स्टेशन नि बागै खरं टिसा जागै मानो अकक सावो तिबति सानाय किरि तंनाय बरगियासो तिबति सानाय खानानि बिसिङ खरं टिसा जागै मानो नि तिनिनि बिसिङ नों नाकार सानपाय अंकाय तामो नों बियं कक साइजमा सामने केस खायनानि सारा त्रिपुरानि जत तिप्रासा सेलारकनो नों केस खरग गुसनो केस रनैबा केस रमनाबो उल्टांनाय नों सेकलायनायाबो असुकनो हाइन हेते वाइसा सिनि नंबो खरगसा सिनि तिप्रा दफानि बुखक जकनो नंबो खरगसा टीचार्स ननो जों खाबाय जलिया तामखन नोंसनो हायकबा सेलारकनो नों इनसाल खायमान बागै छात्र संगठन बासनानै नांगौ अबसे ननो जों बेलायनो हामजागौ नाकार सानपायदि तिनिनि बिसिङो जरा तंख आगे सोदा आंसिमि खरं टिसाग्ला सारा त्रिपुरा राज्यव ओपेन स्टेज पॉलिटिकल ओपेन स्टेज प्रोग्राम रगो नि खरं टिसा जागै मानो अबस ननो साव तिबु टिसा जानाय नों नाकार सान्यांखाय ननो मनो कयो तिनिनि बिसिङो फानो नों जतक खामेरक सामानि जत तिप्रासा सेलारकनो लेखा रोंया परा रोंया पुतुवा बुद्धि करे आबाहिरखनि तंमाने अबनो तिनिनि बिसिङो नाकार सान्दि गतना सूत्र तयारि खायनि नोंसे नों कुनु दिनो मानहानि मामलाबो खायमिन्या मानहानि मामलाबो निनि नों बाखे खायनाय बेयाबो मानहानि मामला उला संगो बुफ्रु ताबो नों जदि न केसो थानाय हंगांके पुइला आनि मुङै बा ननो हामिया सानायनि मुङै नों पुइला एफआईआर खायदि एफआईआर खायगांके जों ग्रेप्तार खायमानि परे तामुंनाय ग्रेप्तार खायमानि परे हंगांके बिसारंमानि यागलो तामुंनाय साबनि साया आबाहाय फायनाय अ बिसारो नों जिदिका हंकेसे बिश्राम देबबर्मानि बागै नों मानहानि मामला खायमानाय अ बिसारो नों जिदिने नांनाय हागे नों तिप्रासा सेलारकनि बागै जेताब कक साइतंनाबो नों केसो जिदिनबा हा मनैनानि कक नों जिदिन केसो जिदिया मानहानि मामला नोंसो उल्टा खालायफिनाय पाल्टा मानहानि मामला नों खालायनाय हागे नों केसो ग्रनानै वान सुइ तंला बंके चिनि बागै बेलायनो अपरचुनिटी चिनि बागै बेलायनो जरा काहामसे नों बिश्राम देबबर्मा बागै ताबो केस खायखांकै आनि बुमु सारा त्रिपुरा राज्य तेबो पिरजांनाय आनि उनकलको टाव तेबो बर गोबां फैजानो सापुट खायनाय रक हयतो कबिता जमातिया नोंगानो सिनियाना सारा त्रिपुरा राज्यनि जत तिप्रासा सिक्ला चालाय रक सेराय थेके आरम्भ खालायनाय जत बुरा बुरिसि जत नानो सिनियो बिश्राम देबबर्मानो जतनो सिनियो हयतो खरकसा नों सिनियाना बिश्राम देबबर्मानि केसनो किरि तंनाय बरगिया असुक तंसितों दाप्ति नाकार सानपायदि